धन्यवाद प्राइम 24 हेडलाइन्सनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम दिनै एप्रिल दाननि 7 ना 2022 मरिगांव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि मरिगांव जिल्लानि बियाबफोर जायफोर आनसलिकफोर दंमोन बि बियाबफोरखौ जोङो माने फुल प्लेजआव कमिटिफोरखौ जों दायाखैमोन बेवहा किसुमान बिबानगिरि होनानै जोंफोर माने सिगांनिफ्राय दैदेनबोदोंमोन दा जोंफोरा नायनो थांदों बेबादिबा जोंहा एसे आफाद सालायनायाव असुबिदा थायो बेनिखायनो दिनै मरिगांव जिल्लानि गेरुवा बियाब बागुथा गामि बिएलटि वेलफेयार ससाइटिनि अफिसावहा दिनै जों गेरुवा आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि माने गोदान माने पूर्ण पर्यायाव आरो आबुं महरै दिनै गेरुवा बियाबनि आफादखौ दानाय जाबाय बेयाव जों जायखिनि बिबानगिरिखौ जोबोर सायख'बाय बिथांमोना सिगांनो जोंनि लोगोआव थाफाना मावखाबाय थानाय बिथांमोना गोख्रों आरो जों आसा फारियो जे जोंनि लाहारिघाट माने मरिगांव जिल्लानि जितु बे गेरुवा बियाब बे बियाबनि सालायगिरिफोरा बिथांमोना मोजाङै जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि आनसलिक आफादखौ मोजां दैदेनलांगोन बेखौ आसा फारिना दिनै दानाय जाबाय आरो जोंनि गेरुवा बियाबखौ आरो जों आसा फारियो जे जोंनि लाहारिघाट माने मरिगांव जिल्लानि जितु बे गेरुवा बियाब बे बियाबनि सालायगिरिफोरा बिथांमोना मोजाङै जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि आनसलिक आफादखौ मोजां दैदेनलांगोन बेखौ आसा फारिना दिनै दानाय जाबाय आरो जोंनि गेरुवा बियाबखौ सार दिनै बिथांमोनखौबो गोदानै दानाय जाबाय गोदानखौ सिफायनाय जाबाय गोजाम बदिफ्रा नोंथाङा दा एसे फोरमायनाय बायदिब्ला एसेबां जेरैबायदि माने एक्टिभ जानांगौ बेबायदि एक्टिभ नङामोन नोंथांमोना गावसोरा बिथांमोनखौ लोब्बा लाखिनानै गासै सम माने जेनेबा नांगौ समबा लिंहरबाय थानो गोनां जायोमोन बेनि बेलायाव दायो नोंथांमोना गोदानहै दाबाय बे गोदान दाजानाय बिबानगिरिफोरनिफ्राय बेसेबां आसा खालामो नोंथांमोना सिगांनि बायदि गावसोर माने खस्थ' खालामालासिनो बिथांमोना नोंथांमोनजों थोंजों माने जगाजग खालामगोन होनना बेसेबां आसा खालामो नोंथाङा बेनो आं बुंखादों सिगांनो जे जों गेरुवा बियाबहा जेसेखिनि माने बिबानगिरिफोरखौ जोबोर माने माबाहै टेम्परारि माने पूर्ण पर्यायाव दायाखैमोन आरो बिथांमोनखौ बिबानाव माने लोगोआव लानानै जों माने माखासे खामानि दामानिखौ मावबोदोंमोन दा बिदि पूर्ण पर्यायाव दायिखाय जोंफोरा एसे माने खामानि मावनायाव माने असुबिदा जादोंमोन आरो जगाजगआव एसे असुबिदा जायो बेनिखायनो दिनै जों पूर्ण पर्यायाव दाबाय आरो जायफोरखौ जोंफोर लानानै दिनै कमिटिखौ गठन खालामनाय जाबाय दानाय जाबाय बिथांमोनखौ मावनो हानाय मानसिखौनो जों रायजो राजाया बासिना होदों आसा खालामो बिथांमोननि दाराय जोंहा माने जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद मरिगांव जिल्लाखौ मोजां गोख्रोङै माने माबानो हागोन आरो माने सालायलांनो हागोन आरो जिल्लाफोरखौ माने खहाय खालामनो हागोन लोगोसे सेन्ट्रेल कमिटिफोरावहा माबाफोर मिटिंफोर जायोबा बेफोराव जों थांनो हानाय बा जगाजग लाखिनो हानाय बेबस्थाया मोजां गोख्रों जागोन बेखौनो आसा फारियो आरो गोजोननाय थाबाय सार धन्यबाद